तारं दैयाव दुगैना दुखुनांथावै सासे उन्दै गथ'सानि जिउ खहा। थाखो 7आव फरायनाय सासे उन्दै गथ'साया गावनि लोगोजों दैयाव दुगैनो थांनाया अबथिरा जिउसो गोमानांबाय। जिउ गोमानांनाय उन्दै गथ'साया क'क्राझार सहर गोदान फ्लाइअभारनि साखाथियाव थानाय मनरन्जन गयारीनि फिसाज्लामोन। जिउ गोमानाय गथ'सानि मुंखौ धीराज गयारी होनना मिथिना मोननाय जादों। धीराज गयारीया क'क्राझाराव इउएन एकाडेमियाव 7 थाखोआव फरायबाय थानाय सासे फरायसामोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला जिउ गोमानाय धीराज गयारीया गावनि सानै लोगोफोरजों बेलासिनि समाव तारं दैयाव दुगैनो फैदोंमोन। बे समावनो हरखाब दैनि दाहारजों बुसोमजानानै गथ'आ दैयाव गबोयो। मख'जाथावदि धीराज गयारीखौ फाहामनो थाखाय रुपनाथ ब्रह्म देहा फाहामसालियाव लाबोदोंमोनब्लाबो जिउ गोमानायनिफ्राय रैखा खालामनो हायाखिसै। क'क्राझार नोगोर मावसारि आफादनि सिङाव थानाय रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनांथार फोसावथाय। क'क्राझार नोगोर मावसारि आफादाव प्रपार्टी एबा हल्डिं टेक्सनि सेल्फ एसेसमेन्ट आरो रि-एसेसमेन्ट खामानिया सोलिगासिनो।